जोंहा देग्लायनिफ्राय जोंनि कलेजाव सेरेगा फाउन्डेसनाव डिग्री होनायनि बेबस्था लानाय जाबाय दा जोंहा नैबाव जोङो मात्र देग्लाय आर्ट्सखौल' होनो लानाय जादों साइन्सनि बाथ्राखौ सानदोंमोन खिन्थु देग्लाय पारमिसन मोनथ'आसै बेनिखायनो जोङो साइन्स आरो कमार्सखौ जोङो उनाव सिन्था खालामगोन होननानै देग्लाय मात्र आर्ट्सखौल' बेखेवनाय जादों दा जोङो नैबे आर्ट्सआव जिहेतु एडमिसना सोलिगासिनो दं डिग्रीनि थाखाय जोंहा मोनथाम मेजर होनाय जागोन देग्लायनि थाखाय बड' एमएलआव बा बड' मेजर आरो इडुकेसन बिनि उनाव इंलिश बेखौबो होनाय जागोन दा माखासे साबजेक्टफोरखौ जोङो माखासे उसुबिदानि थाखाय देग्लाय होथ'नाय जानाय नङा नाथाय गुबुन साबजेक्टफोरखौ जोङो फार्स्ट कर्स हिसाबै होनाय जागोन जेरै इक'नमिक्स ओरैहाय पलिटिकेल साइन्स बायदि बायदि बेफोरबायदि साबजेक्टखौ जोङो फार्स्ट कर्स हिसाबै होफानाय जागोन आरो जोङो नैबे डिग्रीनि गेजेरजों जोङो लकेलिटिखौ नायनानै देग्लाय लकडाउननि सिटुएसनखौ नायनानै जोङो हरखाब डिसिसन लाब्रबनाय जादों दा जाहाथे जोङो हायर सेकेन्डारि लेभेलावबो जथेस्थ' मोजां रिजाल्ट मोननाय जादों जोंहा 2017 मायथाइयावहाय जुनियर कलेज गायसनजेनदोंमोन हायर सेकेन्डारि लेभेल बेवहाय जोङो साइन्स आरो आर्ट्स बे मोननैखौ जोङो रान खालामदोंमोन बे फार्स्ट बेच हिसाबै बिसोरो 2019 मायथाइयाव थांनाय बोसोरावहाय फाइनाल लिरजेनदोंमोन बेयाव गासै 31 जन लिरदोंमोन थांनाय बोसोरावबो 31 जनाव जाहैबाय साइन्सनिफ्राय 11 जन 11 जन आरो आर्ट्सनिफ्राय बाद बाकिया दा बिनि मादाव जोङो साइन्सनिफ्राय जथेस्थ' रिजाल्ट मोननो हादोंमोन थांनाय बोसोरनि 2019आवबो जेरैहाय साइन्सआव 11 नि 11 जननि गेजेराव 9 जनानो फार्स्ट डिभिजन थांदोंमन आरो सानैया सेकेन्ड डिभिजन थांदोंमोन बिनि मादाव जोंहा मख'जाथावदि सानैसो गथ'फोर दंमोन बेलेगनिफ्राय ट्रेन्सफार फैनाय जाय मोनसे हायर सेकेन्डारियाव फरायनानै बेयो खननै गाज्रि खालामदों साइन्सआव खननै गाज्रि खालामखांनायनि उनाव जोङो फैनानै बे फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोन जाय दायो डाउनटाउन इउनिभार्सिटियाव BCA कर्स खालामगासिनो दं कारेन्टलि आरो साइन्सनि आर्ट्सनिफ्रायबो जथेस्थ' बेबायदिनो मोजां रिजाल्ट खालामदोंमोन रिमार्केबल ओमफ्राय नैबाव 2020 देग्लायनि जिथु बेच बेयावबो जोंहा जथेस्थ' मोजां रिजाल्ट खालामदों जोंहा देग्लायनियाव साइन्सनिफ्राय 10 जनमोन 10आव 7बो फार्स्ट डिभिजन खालामदों आरो 7बाया सेकेन्ड डिभिजन खालामदों बेनि मादावबो बहुतानो लेटार लादों जेरै बाय'लजि अटि इंलिश बेफोरबायदियाव लेटार लादों बेजों लोगोसे जोंहा आर्ट्सनि देग्लाय आर्ट्सआवबो फ्राय बिदिनो 20 जनानो मोजां पास खालामदों नाथाय सासेया एसे प्रब्लेमनि थाखाय बेहा माने माखासे जेंनानि थाखाय बेहा रिजाल्ट मोजां जायाखै जों मोननो हादों नाथाय नैबेयाव जों मख'नो गोनां बेदि सासे बेयावबो सेकेन्ड इयारावहाय बेलेग कलेजाव खननै गाज्रि खालामनानै फैनाय दंमोन बेबो देग्लाय फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो मख'जाथावदि माजबाटनिफ्राय सासे मेट्रिकआव मात्र 46 जौखोन्दो लाना फैनायमोन देग्लाय बेयो 68% मोननो हादों आरो बेयो इडुकेसन साबजेक्टआव लेटारबो लानो हादों आरो बेजों लोगोसे माजबाटनिफ्राय सासे 62% ना 65% बेबायदि लाना फैनायमोन माबायाव मेट्रिकआव नाथाय बेबो देग्लाय 71% लानो हादों जाय इडुकेसन साबजेक्टखौ 93 मार्क्स लानानै लेटार मार्क्सजों लोगोसे पास खालामनो हादों बिसोरो जोबोद मख'जाथाव आरो सासे दंबावो जेनेबा रौता इउएन एकाडेमिनिफ्रायनो मेट्रिकखौ बेयो सेकेन्ड डिभिजनाव पास खालामदोंमन बेबो देग्लाय 65 ना मा पार्सेन्ट लानो हादों बेबो इडुकेसनाव लेटार लानो हादों बेबो जोंनि थाखाय बहुत माने साक्सेसफुल होननानै बुंजायो खारन बिसोरो जाबायदि इडुकेसनेल बेकग्राउन्डनिफ्राय फैदोंमोन जेनेबा हमना ला बिसोरनि पार्सेन्टेजखौ नायनानै मानानै गिजाथावनोमोन आरो सोरबा बायदिया जेनेबा हमना थार्ड डिभिजन माबा माबि बिसोरबो देग्लाय सेकेन्ड डिभिजन खालामफैनो हादों जों बेखौ माने जथेस्थ' जोङो जोंनि टिचारफोरखौ धन्यबाद होनांगोन बेखिनि रिजाल्टखौ लाबोनो हादों जोंहा स्ट्रिम हिसाबै हायर सेकेन्डारि लेभेलाव मोनथाम दं आर्ट्स साइन्स आरो कमार्स देग्लाय 2020 मायथाइनि जिथु एडमिसन बेबो जोंहा अफलाइनैनो सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंहा डिग्रियाबो जोङो देग्लाय आर्ट्सखौल' होनाय जादों डिग्रियाबो एडमिसन सोलिगासिनो अफलाइन जाय जायहा गोसो गुदुं लकेलावनो थानो आरो मेजर लानानै फरायनो गोसो बिसोरो बिथांमोनहा जोंनि इनस्टिट्यूटआव भिजिट खालामनानै बा जोंनि कन्टेक्ट नाम्बाराव बा जोंनि वेबसाइट serigaedutech.com आव लगइन नायनानै एडमिसननि प्रसेस खालामनो हागोन बा कन्टेक्ट खालामनो हागोन बा जोंनि केम्पासाव फैनानै अफलाइनैनो एडमिसन खालामफैनो हागोन मेजरखौ लानोसै मेजर हिसाबै देग्लाय बड'
इडुकेसन आरो इंलिश बे मोनथाम साबजेक्टखौ जोङो मेजर होनाय जागोन बाखि साबजेक्टखौ जोङो देग्लाय माखासे उसुबिदानि थाखाय होथ'नाय जानाय नङा नेक्स्ट बोसोराव जों निसय होनायनि बेबस्था खालामो आरो फार्स्ट कर्स हिसाबै जोंहा दङ इक'नमिक्स बड' इलेक्टिभ ओमफ्राय पलिटिकेल साइन्स लजिक एन्ड फिल'सफि बेखिनियानो